Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ YouTube channel बरायबाय फै नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाब जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल होनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायनो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर आं फेसबुक नायबाय थानाय समाव बे भिडिअखौ मोन्दों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर सासे हौवा एबा हिन्जाव गारलायनाय एबा फाथैलाय बिसिलायदों आरोना ओमफ्राय मानो फाथैलाय बिसिलायदों बेखौथ' आं फुल डिटेल्स नोंथांनो खिथाजोबनो हाला मा खारननि थाखाय बिसिलायदों खिन्थु जायगायाबो मा जायगायाव जादों बेखौ मिथिया खिन्थु जायनाखि हौवाजों हिन्जावजों फाथैलाय बिसिलायदों हिन्जावा बर' हौवाया हारसा आरोना ओमफ्राय बिथांमोना दा फाथैलाय बिसिलायदों ओमफ्राय दा मोजाङानो जादों जोंनि गेजेराव गोबांथार बिदिनो हारसा हौवा लानायफोरा गोबांथार गावनि जिउखौ खोमानांगौ जाबाय सोरबा सिख्ला बैसोआव खोमानांगौ जाबाय हारसा हौवाखौ मोजां मोननानै खारफाला लांनानै ओमफ्राय आंनि नैबे भिडिअखौ लाबोनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय लोगोफोर जोंनि गेजेराव दासिमबो दङ साफा सानै गासिबोथ' नङा साफा सानै दंबावो दासिमबो नुखासे खोनाखासेयावबो दासिमबो साफा सानै दं हारसा हौवाखौ मोजां मोननानै हारसा हौवाजों खारफाग्रा ओमफ्राय दासिमहाय लागै सोरबाफोर दासिमबो हारसा हौवा गोसोथोनाय दङब्ला हारसा हौवा गोसोथोनायखौ लायालासिनो बर' हौवाखौ लानाया नोंनि थाखाय नोंनि लाइफनि थाखाय सेफटि होननानै आं सानो आरोना ओमफ्राय नों मोजां मोनना थांबाय मोजां मोनना थांबाय बोसोरसे उनाव बोसोरनि उनाव नोंनि जिउआ गोमायोब्ला नोंनि न'खरनि बिमा बिफा बाय बाहागिफ्रासो खस्थ' दुखु भुगिनाङो आरोना बेनि थाखायनो आं दानो बुंदों सोरबाफोर हारसा हौवा दासिमबो मोजां मोननाय दंब्ला हारसा हौवा मोजां मोननायखौ गार जोंनि बर'नि गेजेराव गोबांथार मोजां मोजां सेंग्राफोर दं नोंथांमोना बैसोरखौनो बासि बासि लानो हागोन आरोना मोजांबाबो गाज्रिबाबो गावनि हारिनि सुबुं एबा सेंग्राफ्रा साबसिन जायो आरोना नांलायबाबो खमलायबाबो इसिबां मानि बैफोर खामानियाव थांद्राया आरोना नोंथांमोना बुजि मोनखाबाय आं गासिबो खोथाखौ बुंजोबला ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नायना लागोन बै भिडिअखौ नायनानै लानानै नोंथांमोना मा बुजिनो हायो बुजिनानै लादो आरोना नोंथांमोना मा बुजियो ओमफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरनो दाबाव लोगोफोर जिखुनु नैबे भिडिअखौ नायग्रोदो आरोना लोगोफोर মুচি দিব লাগিব আগত ফলাই লওঁ তাৰপাছত আপুনি দিব আৰু মুচি দিব উঠাও মহাৰি দে এতিয়া ধৰ ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय ओमफ्राय भिडिअखौ नुनानै मा सानो मा बुंनो सानो आंनि बुंनायफ्रा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय